गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननाव आङो दिनै रङिया आरो गुवाहाटीनि गेजेरनि मोनसे नेशनेल हाइवे लामानिफ्राय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दानो जोङो नुनो मोनदों जोंनि गेजेराव गोबांथार गोनो गोथो जालायनायखौ जों नुनो मोनदों। बिस्वजित दैमारिया बिजेपिनिफ्राय बिदिनो बिटिसिनि चिफ जानो सिमां नुदों होननानै बिथाङा दिनै क्लियारिफिकेसन होनायखौ जोङो नुनो मोनबाय। बिथाङा बेयाव लब गैया होननानै बिथाङा दिनै आसामनि स्पिकार देरसिनावनो दंखायो होननानै दिनै जोंनि सिगाङावहाय इसारा खालामबाय आरो बिथाङाबो दिनै वेलकाम खालामदों जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैनि गेजेरावहाय हारि बा गावनि गाद्दिखौ नागारनानै समाजखौ सिबिनायावहाय बे अलखद समावहाय खौसेथि जानायखौ बिथाङाबो लुबैदों। बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो हास्थायदों आरो मा बुंनो हास्थायदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोनहा उइदाउट गासैबो नायलांजोबखांनायनि उनाव नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। रायजो राजाफोर बिथाङाबो दिनैहाय नांगौ जायोब्ला बिजेपिखौहाय नागारनानै जुदि स्कप होयोब्ला बिथांनो मोजां। बे बिथाङा दिनै नागारनानै फैनायनिबो मोनसे सिङावहाय बाथ्रा सोलिनानै दङ, बेखौबो जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर। नाथाय दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेरावहाय गोरोबनो हागोन ना हाया बे मोनसे बाथ्रा फैदों। बिथांमोनखौ जोङो एसे मिथिनो मोनदों, मानो होनोब्ला बिथांमोना सिट राननायाव गोनो गोथो जानांदों। जोङो बेबायदि जानांदों। दिनै मैया दाख्लैसो जोङो राकेशनि ब्रह्मनि बाथ्राखौ जोङो खोनायोब्ला जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर नेक्स्टआवहाय बिटिसिनि इलेक्सनावहाय हाग्रामा महिलारिया डिपुटि जानांगौ आरो प्रमद बर'आ बेबायदिनो चिफ जानानै थानांगौ बेबायदि बाथ्राखौ बुंदों। नाथाय बियो आंनिब्ला गोरोन्थि, मानो होनोब्ला जाय पार्टिया बांसिन देरहागोन बे मानसिनिफ्रायसो बे पार्टिनिफ्रायसो चिफ जानांगौ होननानै आंनि अपिनियनखौ आङो बुंदों। रायजो राजाफोर नोंथांमोननि कमेन्टआ मा, नोंथांमोना कमेन्ट खालामहर। जुदि बिपिएफआ बांसिन देरहाब्ला मोनसे सिट देरहाब्लानो बांसिन देरहाब्लानो बियो चिफ जानो मोनगोन। इउपिपिएलआ बांसिन देरहाब्लानो बेबायदि कन्डिसनै थानांगौ, नङाब्ला जोंनि गेजेरावहाय इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव माब्लाबाबो गोरोबनाय नङा। बिथांमोननि जुदि गोरोबाब्ला आंबो बिथांमोनजों गोरोबहैनायाव गैया। दिनै बे नेशनेल हाइवेनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायदों। रायजो राजाफोर जोंबो दिनै साखाफारा जाबाय। जोङो रिसेन्टलि गासै फैबाय थागोन दिनावहाय नैबे मास मोनसेसोनि गेजेरावनो जोङो गासैबो बिएफनि केन्डिडेटखौ जोङो फोसावनो थांगासिनो दङ जोंनि बड'लेण्ड आम आदमि पार्टिनिफ्राय। रायजो राजाफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम। जोंनि बर'नि गेजेरावहाय खौसेथिया जाबोथों होननानै आङो बेखौनो बयनिसिमबो गेजेरावहाय आसा आरो मिजिं खालामो। जै बर' हारिनि जै। हानाय नङा बायदि सानो आरो ज' लोगो जालायब्ला देरहासार जानो हागोन बायदि सानो, अब्ला बेफोरबायदि बाथ्राया फैयो आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एप्रच खालामो। दिनैहाय आंखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बिसिनि जे आश्रम बेवहाय भैरबकुन्द'आव बेवहाय हांख्रायहरदोंमोन जे बिथांमोना बिराद गिदिर प्रजेक्ट लादों आरो प्रजेक्ट लानाय हिसाबै दाख्लैहाय बिसोरो माने माबा खालामदोंमोन आरो माने गभर्नमेन्टनि अनसुंथाइ बोरैबा लामा जायो नामा बिसिनाव 15 कौटि रांनि बिसोर मोनसे गिदिर आश्रमनि माने माखासे प्लेनिं लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे हिसाबै आंखौ बिसोर हांख्रायहरदोंमोन। बे हिसाबै आं दिनै बेखौ लानानै फैदों। मोनसे बारहावा बारगासिनो दङ दायो बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानांगौ आरो जानाय बारा दा बारगोन, माने बिटिसिनि बिसायख'थिया आरो गोबाव गैला, माने बिटिसिनि बिसायख'थियानो जाग्रोगोन नालाय आरो गासै राजखान्थि हान्जाफ्रानो बिसायख'थियानो बयनिबो गुबै थांखि लक्ष्य। देरहानाय जेननायनि बाथ्रा थायो, बेवहाय जुदि देरहायो अब्ला साननाय बायदियै रायजोनि खामानि मावनो हायो आरो जुदि बेवहाय जेनो अब्ला 5 बोसोर नेनानै थानांगौ जायो। ओंखायनो बयबो जानजि खाफ्राबाय आरो बयबो जानजि खाफ्राबाय नालाय बेबायदिनो माने जेरावबो राजखान्थियारि मोनसे आबहावाखौ दा नुनो मोनगासिनो दं। इउपिपिएल आरो बिपिएफनि जि खौसे जालायनाय बेफोर बाथ्राया सम सम फैयो। बबेबा राजखान्थि हान्जाया जेब्ला हारसिङै माने हानाय नङा बायदि सानो
आरो ज' लोगो जालायब्ला देरहासार जानो हागोन बायदि सानो अब्ला बेफोरबायदि बाथ्राया फैयो आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एप्रच खालामो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आपिल खालामनायखौ नुदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङा नाथाय बिथांमोना बर' हिसाबै बर' गासैखौबो राजखान्थियावबो खौसेखौ जाजानो लुबैयो बियो स्वाभाबिक आरो बेखायनो बिथांमोना आपिल खालामदों जे बर' हारिनि खामानि मावनायनि मुङै जोनोम मोननाय दानि इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाया आलदा आलदा जाबाय थायालासे माने ज' जानानै खामानि मावलायनांगौ आरो बे मोनसे बरायथाव मुग जों बयबो बरायनांगोन बर' हिसाबै जे गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि सार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला न'खर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बिनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया गतिके हारिनि बेलायाव बे नङा बेबायदि खुनु बाया दंबायनो थायो मात्र बिसायख'थिनि बेलायाव दाख्लै मानव गेदेर माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिजेपिया इलेक्शननि थाखाय जानजि खाफ्रानांगौ बिटिसि इलेक्शनाव आरो आगोलनि बायदिनो हारसिङै गेलेगोन मात्र बिथाङा बे बाथ्राखौल' बुंदों आरो आगोलनिफ्रायनो हारसिङै गेलेबोबाय थादों आरो बिजेपिनि बेलायाव बेनो गासै बिजेपि मावथिफ्रानो दिनै माने डिमान्ड खालामदों जे बयबो जों इलेक्शन गेलेनो मोननांगौ नांगौबा जेनगोन होनब्लाबो गेलेनो मोननांगौ दा बेफोरबायदि माखासे जाहोन थायो आरो जेला इलेक्शन गेलेया होनो अब्ला आरो मानो बिजेपि खालामनो दस्रा हान्जायाव माने थांगोन बेबायदि माखासे सिचुएशनफोर फैनायनि जाहोनावनो राजखान्थि हान्जाया अरायबो पार्टिनि मावग्रा दांग्राफोरनि सायाव सोनारनानै बेफोरबायदि थांखिखौ लाबोयो आरो सिट शेयारिं आगोलनिफ्रायबो गैया आरो दाबो माने बिसायख'थिनि सिगां बे बाथ्राया जेबो माने बिदि सावरायनाय फैयाखै नाथाय माने बिजेपि हान्जानि जितु मावफुं आफाद बे मावफुं आफादाव बे थांखिया फैदों आरो चिफ मिनिस्टारा गाव पार्सनेलि बे खोथाखौ बुंदों जे बिजेपि जायफोर दं माने मावथिफोर बिथांमोना दा बेवहाय गासिबो समस्थियावनो खामानि मावनांगौ आरो गासै समस्थियावनो बिजेपिया हारसिङै इलेक्शन गेलेगोन दा बे नाथाय जोंनि एलायन्सआ बायनायनि खोथा गैया एलायन्सआ एलायन्सैनो थाबाय थागोन गतिके इलेक्शनाव फैगासिनो दं गतिके दा बेबायदि जेबो गैया मानसिफोरनि साननाय गतिके मोनसे बेसेबांबा गिदिर पार्टी दिनै बिजेपिया मोनसे भारतीय राष्ट्रीय हान्जा दल बिसिनि माने बिसिनि आं दा स्पिकारखौ होनदों आरो जि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरनि नोजोरफ्रा गोबां गोजानसिम सौहैयो आरो पार्टीनि डिसिसना इउपिपिएल बिपिएफ बायदि लकेलि जाया माबा मोनसे थांखि लानांगौब्लाबो बियो एकदमबारे राष्ट्रीय कमिटिसिम थांनांगौ जायो आरोखि दा राजखान्थिनि बेलायाव जेब्ला बिटिसिनि बाथ्रा फैबाय बिटिसिआव बिजेपिया बेबायदि नुसारजानाय रावबो दैदेनगिरि गैया आरो बेवहाय आगोलनिफ्रायनो मैखोम मोनसे भाव लाबोआखैखाय मानसिफ्रा नागिरो कि सोर सोर जानो हाथाव माने बेफोरखौ दैदेनग्राया बिटिसिआव खामानि मावग्राया दा बेवहाय आं दं नालाय बिटिसिनिफ्राय आरो दिनैहाय स्पिकार हिसाबै दं नालाय आरो जोंहा नै सन्तोष कजर दं एक्स एमपि बेबायदि माखासे एक्स एमएलए बनेन मोसाहारि बिथांमोन माखासेफोर दं जायफ्रा आगोलाव माने एमपि जाबाय एमएलए जाबाय अब्ला बिसोरखौनो लानानै सावरायनाय जायो साननाय जायो आंनि बेलायावबो बेबायदि सोरबा नङा सोरबा बेबायदि मोनसे साननानै सावरायलायनाय बुंलायनाया जागोन नाथाय बिजेपिनिफ्राय दाबो बेबायदि गैया सोरखौ बिबान होनानै माबायदि इलेक्शननि थाखाय माने हाबाफारि लानानै खामानि मावो दाबो बिजेपिनिफ्राय बेबायदि जेबो जाथ'वाखै बिटिसि इलेक्शनखौ मात्र दल हिसाबै खामानि मावनोल' खावलायथ'दों बेराफारसेथिं आंहा व्यक्तिगत भाबै बेवहाय आंनि बुंनाय आंनि साननाय आंनि हास्थायनाय बिदि जेबो गैया आरो दिनै आंखौ जोंनि पार्टिया जि बिबान होदों आरो बे बिबानानो आंना माने सानफ्रामबो माने रेस गैयै रुजुनखौनो हायै दिनै सारा आसामनि बे मोनसे बिधान सभानिनो आंखौ बिबान होदों दिनै अल इन्डियानि जोंनि जितु बिधान सभाफोर दं बिसिनिजों आङो एस'सियेसनाव दं प्रेसाइडिं अफिसार्सआव गुबुन गुबुन स्टेटआवबो थांनांबाय थागौ आरो जयैनो खामानि मावनांगौ इन्टारनेशनेल जितु कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन बेखौ इन्डियानिफ्राय आंखौ रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आंखौ बेवहाय
होनानै दोनदों जि भारतनिफ्राय साथाम सोद्रोमा थायो बेवहाय आं सासे नैथि टार्मनि थाखायबो आंखौ दा होदों आरो आंनि माने नैथि टार्मआ आरोबाव दा बोसोरथाम दंबावो माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशनाव दा बेबायदि गोबां खामानि जेराव आंहा दङ आंखौ बे बिबानखौ होनानै दा खामानि मावहोगासिनो दं गतिके बे बेलायाव आं सानो आरो बेबायदि माने गुबुन बाथ्रा फैया मोनसेयाथ' आंहा पार्टियाव बिदि जेबो बुंनांगौ गैया एथबां मोनसे मा होनो आंनो पजिसन होनायनि उनाव आरो बे बिटिसिआ मोनसे माने काउन्सिल बे काउन्सिलखौसो नांगौ होनना बुंनायनि ओंथियानो गैया नाथाय पार्टि खालामनाय जायखिजाया मानसियानो बिजेपिआव बेखौ जेब्ला जेराव दोनो मालाबा नों पार्टियावल' थानानै मावदो होनगोन मालाबा नों एमएलए दागेलेसो होनगोन आरो मालाबा आंखौ नों भिजिडिसि नङा आं होनदों जे बेबायदियानो जेबो गैया आरो आं दिनै राजखान्थियारि भाबै गुदिनिफ्राय 2001 मायथाइयाव आङो एमएलए जानानै जि खामानि मावबाय थादों आं जथेस्थ' सेटिसफेक्सन दं मानो बड' एकर्डआव आंनि जे दंमोन जितु बिटिसि एकर्ड बिएलटिसि जादों बिनि गासिबो मावनाय दांनाय जिला दानाय बेखौ आं गाव निजे गावनि आखाइजों मावनो मोनदों बिनि उनाव बड' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानाय दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों हाग्रामा चन्दन ब्रह्म बा खाम्फा बरगयारी मानव गेदेर बिथांमोनजों ज' गोरोब होलायनानै खामानि मावबोनानै दिनैनि बिटिसिखौ सम्पुर्ण इमप्लिमेन्ट खालामदों गतिके बेखौ लानानै आङो गावखौनो गाव गोग्गानाय मोनो बिनि उनाव दिनैहाय आङो बाथौ धोरोमनि माने नैथि मंगलबारनि बन्द'खौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिनगावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों बेखौ आं दिनै मावफुंनो हादों आयेननि बेलायाव आंखौ एमएलए बानायनायनि उनाव स्पिकार होबाय स्पिकार जानानै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेम्ब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ नांथ'वा जाथ'नाङा मानाङा होननानै बुंलायनाय जादोंमोन आरो दिनै थालाङोमोनबा मा जागौमोन मोनथिया बेखौबो आङो नाजानानै गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स खालामहोनानै बै समाव मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ नारसिनथाबनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आयेनगत भाबै माखासे खामानि दंबावो दा बेबायदि गोबां माने खामानिखौ आङो मावबोनो मोनबाय आरो आंखौ दिनै आइ आफा रायजो राजा आंनि लोगोफोर जोंनि संगठनफोर मालाबा आंखौ एमएलए बानायबाय मालाबा आंखौ आर्टपेड चेयारमेन बानायबाय मालाबा आंखौ एमपि बानायबाय दिनै आंखौ एमएलए दा स्पिकार आरो आंहा मा लुबैनाय थाबावनांगौ गतिके बयबो जानांगौ नाथाय जेरावखि थाया जोङो रायजोनि खामानि मावनांगौ पार्टिजों खोथा गैया पार्टिया मात्र जांख्लाल' आरो बे जांख्लाजों गाखोनानै सहैखांबा बयनोबो हरनांगौ सिलिङाव मोनहैबा गय गोरानखौ बयनोबो हरनांगौ नङा होमबा खुसिया गोरानबाबो बयनोबो हरनांगौ गतिके जांख्लाया माने मोनसेयावनो गाखोलांबा जलदब जलदब गोलैनोबो हागौ मालाबा नोङो जांख्लाया गानोबो हागौ ओंखायनो गोजौसिम सहैनो जाय जि सुबिदा मोनो बेजों गाखोलांनांगौ नाथाय गाखोखांनानै गोजौआव सहैबा जों बयबो गाहायाव थानाय मानसिफोरनो गोजौआव मा दं बेखौ हरनांगौ आरो